thैमानि परे से रेप खलाइखो रेप खलाइमानि न से ब ताइवाइसा खैफाइ मासे आ थैमासे ताइवाइसा हाबाय खुबिरो अमत मनुष्यनि तंग निबले बनो उदुनियाव बनो हिमरनानि तात उदुनियाव बनो मकल पुजां के तंगरनानि अबजिगताया बजिगताया आइन बागै सरकारा फासि रसाक दंथं যদিও तमनो फासि रसाक यानके मलसम दफा तरफ থেকে मलसम समाज तरफ থেকে ताइवाइसा कमिटि खलाइ बिनि बागै जास्ति गसन्नाय जास मा खलाइ बनो तामक खलाइमान तामे हिमाले बबुचलै एरनाय बिन बुचलै अम बिरलतम घटना चिनी समाजे बड़ा दफा 20 टा उपजाति बा 19 टा उपजाति दफा बिसिङो मल समर कुइला नमहाय घटना खलाइ माने अब लाचि मासिंसा अब बुकुं बाराने लाचि मासिंसा मल समर लाचि मासिंसा हायिन बागैना अम हाय बुचलिनो निर्मूल खलाइ कामथिं पारानि हेमा मलसम उमर 11 बोसोरनि जेराय क्लास 3 ओ रोंस्रोङै तंनाय न निजेनि बुताबाय बिनि मामा रमप्रेवै बुथारजाक मा थायो बिनि मलसम दफानि राय गारुचर मलसम এই जॉइंट सेक्रेटारि जुगल कृष्ण मलसम महागुरु दामकरण मलसम आबसं थाङै दिनि नखरनि बररबाय मालायखा मालाय पक्षाका महागुरु दामकरण मलसम राजेश मलसम बाय चिन्तामणि मलसम न जेलनि यगै फाइखे मलसम दफा बायतैबो राग निसलाय राग माजरा रनाय हनै सालायखा समाजव तंलिया मलसम दफानि दुखुव दालियखनैबो साखा अमहाय बरक रगनो अमहाय तंमुं सित्रा अमहाय निजेनि समाज न निजेनि जात न हामिया मुं खालायनाय रगनो बेलेखनो जोलिजाका महागुरु दामचरण मलसम नायदि मोनखोक्ति बताम साखा महागुरु तिनि नों कामथिं कामिव कामथिं पाराव तिनि हेमा मलसम तिनि मनाय हेमा मलसम ओसगाङो रेप खायजागै बिनि बुताबाय एबा बिनि मामाबाय एक फ्रकसा दङ बिनि मामानि लकेसन सुमितु बिनि फ्रक थाम मिलिबै बिनि मामानि नगो रेप खालायमानि कथाम खराथाम प्रथाम बिनि लायबै रेप खालायबै अनेक किसु खालायलायखाना आबोथ बिसिनि फ्रक साथगिया जेतु मलसम दफा मलसम समाज मलसम ससाइटि बेलाय दुरनामखा ताबक नों खरकसा महागुरुङै अर जागा भिजिट खालायफैका नुइ फाइका नि मकल साक बायथाङै थाइबै नुइ मानताना बमाहाय अवस्था कन्डिसन हामिया तामो जोंनि समाज रौनो जोंनि निनि ससाइटि मलसम ससाइटि रौनो एबा जत अल ट्रिपनि जे मलसम दफा नक आरैबो गुबुननि दफा 19 दफानि बिसिङा पिप्रसा रौनो ताम ककजानै द जतन थंखा दिनै उजागाव सक फाय अनेक बखा गस दंखा हेमा मलसमनि तैयै तारपरे जे घटना खानामानि खूब दुर्घटना निसालाय कतर अब बिरलतम घटना जेता मानथक गया जेता नुकथक गया आ घटना हाय ngै तंखाबो आइनि बागै तिनि आं साना नायो घटना तो जे खानामानि बिनि मामान बनो रेप खालाय बुथारखा तारपरे बुथारमानि परे तारपरे थैमानि उलबो बताय एसा रेप खालाय का हिंसाव बिनि मामा चित्तमणि मलसम अमहाय घटना तो चिन्तामणि मलसम आ चिन्तामणि मलसम ताबो आइन जेलो हाब मानि परे ब तामो बिचार खालाय सरकारनि बिबेचना खालायनाय हायबानो चिनि मलसम दफा तरफ थेके हयतो चिनि मलसम तरफ थेके आं दाबि खालायना नायो जे चिन्तामणि मलसमनो फासि रजाकथों ताङै हिनमाले ब बरक मनुष्य तो अंगियानो ब पशु बया पशुनि सालाय अद्दम ताङै हिनमाले पशु रक तक वक रक गोथैनो रेप खालाया जेमन मायुं रक मोसा रक गोथैनो रेप खालाया अबले बिनि बैबया बिनि आसल बाति जे थैमानि परे से रेप खालायमानि न से ब ताइवाइसा खैफाइ मासे आ थैनसे ताइवाइसा हाबाय थुबिरो अमत मनुष्यनि तंगबले बनो उदुनियाव बनो हिमरनानि तात उदुनियाव बनो मकल पुजां के तंगरनानि बजिगताया आइन बागै सरकारा फासि रसाक दंथं যদিও तमनो ब फासि रजाक यानके मलसम दफा तरफ थेके मलसम समाज तरफ थेके ताइवाइसा कमिटि खलाय बिनि बागै जों जास्ति गसन्नाय जास मा खलायनाय बनो ताम खलायमान ताङै हिनमाले ब बुचलै एरनाय बिन बुचलै अम बिरलतम घटना चिनी समाजे चिनि बड़ा दफा 20 टा उपजाति बा 19 टा उपजाति दफा बिसिङो मल समर कुइला नमहाय घटना खलाय माने अब लाचि मासिंसा अब बुकुं बाराने लाचि मासिंसा मल समर लाचि मासिंसा हायिन बागैना अमहाय बुचलिनो जों निर्मूल खलायना नांनाय अम सिककनि सालाय बुफा अब रेपिस बुंसो गया बुथार को मार्डर सिखलाय को अमहाय दुर्घटना कतर उतरी पराव ताबुनो फास तारपरे बो निजेनि बाति जिसि अमहाय न जों उहायुं बोसासि अमनो
hayung sakani no jeng nirbul ma khlainai binas ma khlainai binas sarabo siristing phainai taibo ang koina nayo chalai rokno matai no kiriliya buma bufano manchomar liya toino kiriliya bufangno kiriliya matai atai kri khatabo bo nije se matai ingkha bo kiriya ni bagai no samas ragini bagai dharma ragini bagai no mahai bot durgotona bo ma khlai khana bo aini bagai taibo ang koina nayo chini samas tai dharma no chini সংস্কৃতি no jeng karak khetai kisa dofani otorok bai jeng mati sanai Cintamani Molsom bai Rajas Molsom borok khorok nei tekroksa tongo Sumit Rupini borok khorok tham Hema Molsom ni sakno chawisi taibo pran chapi kho buthar pai khamle bini je rap khaimani jagauno harok siklai khana mane thei muthub laimani thei muthub laiman tana ga muthuboisi ha sögese ha dawoisi bufang khachilai ko godnau manai be jekono ri bai phagan khana nini plastic duri bai khana gesi phachi ri khana boron borok rap phai boron butharu boron rap phai boron butharu boron phobu mahai do taibo sana nayo tabuk je gotonangkha जों खोनार सालाबलिया मलसम दफा तरफ থেকে जों साइमान सालाबलिया দ্বিতীয় বারো যদি মলসম দবাসো মলসম দফা অমহাই গতনাং খাংকে মগথাং সরকারও থাংয়া প্রশাসনও থাংয়া আগি যেমন হদাক্রাক মাহাই जों মলসম দফারক হদারক খালাই মাহাইকে অমহাই গতনা খালাইনাই ন जों মলসম সমাজ থেকে মগথাং গথাং হাকর जों খবনাই অমহাই ডিসিশন নানাই বসকাঙ ওই খালাইমায়া তাবো सरकारो थांगे जों सरकारन खांके तो जेलो थांगो जेलन के फासि दंया आरो तंग थक सितंनाय जिल बिसिङो दाल चावै मांस चावै आबो हाय बरक रकनो जों बुचलैनो हाकर बिसिङो जों निर्मूल खालायनाय बसकाङो अमतो जे माने उखा ताइ टाउन सुथं जोंनि बदफा तरफ থেকে जों डिसिसन नाना अमहायनो जों मग थांके जों खालायनाय पाइथाक तमुंनो अमहाय तंगै तंखांके lukorokbo baksa maniwo baksa mania baksa kamiwo sitokfinai baksa sitoya mahai kabangma kok si salai mabotong joto kami ono joto to ekya amoto somaj si society si ragna nangnai haibele tomun somaj nibo kok khanali ang khangke bomai japri noni semung tongnai সমাজ মা খানানাই जों দল মা খানাই একদম যোগ্যতা ভাবে বনো সমাজ ন जों ক্রাক খেতি বনো কিছু খালাইনাই হাইছে जों সংগঠন বাই যদিও তংমুংনো ও পারানি বড় বনো মানে খা বনো তাই হইছে দাকা সমাজ চুক্তি পারানি চুক্তি जों মলসম দফা তরফতে ডিসিশন নাওই जों ব্যবস্থা খালাইনাই যে বনো চুপা চুখ খালাইনাই ববো বিনি লগে থাঙ্গা দহমবাই